Madam je accident mani no tuye hayo hong khana mani tauk su jo tuye bahai khobor ka je oro injured ja khorsa tong mani aw belai ke kha khamani o tini o kairai mandai binan sabha kendra ni bisingo dina sadu para kairai village ni bisingo klayo chairman puranjon deborma bo phun khai saharka je asamo accident mani je bukumo hinmani obo chini mandai ni siklayo ni saharkai ang bokrok tori thanga khanamani o mandai ni si hingka ba obo to mane ang chongui maya je obo mandai ni hinai ke omo hai ke saka nogo phai sokai ka hin sakai no hanen hini bono kobro haka ka sung phai sokai laika oro tongo chini jambu de borma chini oro block president tongo chini subud de borma te chini tongo yango TWF ni tongo Amrita de borma te district ni secretary chini Dipali de borma borok tongo te chini oro chini chairman bo tongo फाइनाय फैलायका बेलायखिनो खारं मासिंसा ताम हिंखाय मिया फाइ सपायका बिनि जे बख्रक सुचाजाक यांगो याग्रक बाहानरक सेलाय फिलांगै सिलिरक बुदरि जाकनि खाना बेन्डेज फाइजा ते फिकिरक जाजाक बिस्मारक ओमफ्राय ताफान बिनि ब सुस्त याखो ताम हिंखाय ब ओ एक्सिडेन्टनो बुप्रां सानो ब नुगुइ ताइसेनि जे बायथां एक्सिडेन्ट दं उमाबा बिन बख्रक थिगिरिखौ कब्रक बिसि साइमाया अमाहाय सावो हायफानो बिनि ब नर्मेल सपायजाक अमाहाया ब किजा बिनि बुखा ताइ ब्रेन लोगो जुचा बिलाय से प्रेसार इनखाना अमाहाय इजा ताबो बरक डाक्टर तलांना हिमाबो रां फैसानि किसा शर्टेज नांजाक दंलायखो ओमफ्राय दति तलां थांखा तो जाखामो मिया सपायका मियान तलां थांखाय तो जाखामो अबो दति तामखौ बख्रक रगो थैफान जमी मानो ओमफ्राय ताबो बरक गारि सालायका तलांगानि हिमाय जों किसा सुदा बंने अखरियो किसा सुदा सुबाय मानो हनि न फायलायका सुबानाय किसा सुसुं सुबानाय बिनि सिमिया बरक थाङै नाया कय डाक्टर तामो रिपर्ट दि नायग्राथ जों मा नायनाय ताम हिमाल बेलायखै खायरका जे बं नुखंगौ आयंग हंखायबो थैका yang हंखायबो सुचाजाक अमहायनि थाखा गरिनो खुंनि बरकनो जों पालमा सुबानाय ताम हिमाल जेहेतु मानदाय कन्स्टिटिउसननि बिसिं खालायमाबा अब नायनाय कोड अफ कन्डाक्ट नि बिसिं खालाय दङ ताबो एप्लिकेशन कैसे सिनाय ट्राइबल वेलफेयर नि आरो सानाबो ताबो अमहायसो अवस्था नि दङ एडिसि हाबांगो रिक्वेस्ट खालामबो अमहाय अवस्थाव हायफाना जों ट्राइ खायनाय चेष्टा खालायनाय बाहाय जों सुबायमान ताइ एडिसि हाबांनि CM संतो बरकतो साकानो सुबानानि हिनाय बरंनो बां जानोना अब मानदाय हसकलायो सुबानानि बागिनाय हायसानाय तासारा जोंनि मानदायनि न सिनि बरम ग्रां जगदीश देबरमा PTA डिसिनि चेयारमेन बतो तंगनो बायथां बबाय आकोबाय सालायनो जों सुबालायानो बबाग्रातो ककनो गरि बबाग्रातो सुबानायनो बबाग्रातो सायनानि खेमरं नायलायग्रा दि आको दिहिनाय सुबा दिहिनाय सायैका आरो सुबायनो दंलायो जोंनि पार्टी रक ब ताइ जोंनि MDC रक जोंनि यद रक बरक सुबालायनो दंलायखौ नांलायनो दंलायखौ वानानान कोकरि बरंना आसासरुबो ता वानादि जों नंनि बंनि उखलगो जों दंगो जों फान्दिनाय क्राइसिसनि बिसिंखै खेपानो बंनि नुखंगो डक्टर बिराय रक जों बाहाय सायजखाना